खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ BTCआव गोदान ग्रेड 3 नि साख्रि ओंखारदों। गासै 372 पस्ट दं। BTRनि साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआ मोन 15 गुबुन गुबुन बिफान आरो फसंथानफोराव 372 ग्रेड 3 नन टेक्निकेल मासिनि थाखाय थिसनथाइ होनाय हाबाफारि फोसावदों। आरजाथाव बिनायसाफोरा 20 नबेम्बर 2024 सिम बेलासिनि 5 रिंगासिम बे मासिफोरनि थाखाय आरज गाबहरनो हागोन। उदायथि सायख'नाय क्वालिफिकेसनआ 12 पास ग्रेजुएसन जानांगोन। बैसोआ 1 जानुवारि 2024 मायथाइसिम 18 निफ्राय 38 बोसोर जानांगोन। नोगोरारिया भारतारि नोगोरारिफोर जानांगोन। BTC ओनसोलनि बिजाथिफोराल' एप्लाइ खालामनो हागोन। आर'जलाइ गथायनायनि जोबथा खालारा जादों 20 नबेम्बर 2024 बेलासिनि 5 रिंगायाव। बे खाबुखौ दा खोमा। दायो BTC ग्रेड 3 मासिफोरनि थाखाय आर'जलाइ हो आरो मुलाम्फा गोनां जिउ राहानि फारसे गिबि आगान ला। बांसिन मिथिथायनि थाखाय आरो एप्लाइ खालामनायनि फर्म एडभार्टाइज सार्कुलारनि थाखाय नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव होनाय टेलिग्राम चेनेलाव हाबनानै बांसिनै मिथिना लादो। नैथि खौराङाव दङ BTRनि CM प्रमद बर'आ क'क्राझाराव देंखोआरि उनमोनथाइ फालिनानै भुपेन हाजरिकानि मुसुखा बेखेवदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR CM प्रमद बर'आ मैया 5 नबेम्बर खालि क'क्राझाराव 13थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै मुंदांखा देंखोगिरि आरो आरिमुगिरि आइकन डक्टर भुपेन हाजरिकानि जिउ महरनि मुसुखाखौ बेखेवना होयो। 10 फुट 6 इन्सि गोजौआव थानाय बे मुसुखाखौ असमिया आरो भारतारि देंखो, हारिमु आरो समाजाव डक्टर हाजरिकानि बिहोमाफोरनि मान बावनाय महरै गायसननाय जादों होनना खौराङाव मोन्नाय जादों। बे हाबाफारियाव प्रमद बर'आ गोबां गोनांथार फोसावो आरो बाक्सा जिल्लानि जालाहाटाव 10 कौटि रां बाहायनानै भुपेन हाजरिका न' लुनो बिथांखि लानायखौ फोरमायो। बे बिल्डिंआ हाजरिकानि उनमोनथाइखौ जौगाहोनायनि मोनसे मिरु जानो हागौ होनना सान्नाय जादों। देंखो गेदेमाखौ आरोबाव मान बावनानै बर'आ बेखौबो फोसावदोंमोन दि डक्टर हाजरिकानि मुंदांखा मेथाइफोरनि 200खौ बर' रावाव राव दानस्लायनाय जागोन। राव सोलायनाय मावथांखिखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि असमिया आरो बर' बिफानफोरा सामलायगोन, जाय बेखौ रोखा खालामगोन दि हाजरिकानि हाबाया ओनसोलनि गुवार नायगिरिफोरसिम सौहैगोन। बे फोरबोआव डक्टर भुपेन हाजरिकानि जिउ आरो खामानिखौ फालिग्रा मोनसे गोसोखांथि बिजाब भुपेन्द्र वैभव मुंनि मोनसे जर'खा सेबखांनायखौ फोसावनाय जादोंमोन। हाबाफारिनि समाव बिजाबखौ बेखेवनाय जादोंमोन, जाय फालिथायनि हारिमुआरि गोनांथिखौ दाजाबदेरदोंमोन। नुजाथिनाय मानगोनां आलासिफोरनि गेजेराव आसाम साहित्य सभानि बारग' आफादगिरि कुलधर शइकियाबो दंमोन। बर' साहित्य सभानि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, MP जयन्त बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि आरो गोबां गुबुनफोर। थामथि खौराङाव दङ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआ बर' थुनलाइ साननि थाखाय बन्द फोसावदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTC सरकारा बर' थुनलाइ सान फालिनो थाखाय 14 नबेम्बराव जायगायारि बन्द फोसावदों। बे साना बर' थुनलाइनि गोनांथिखौ सिनायथि होनो थाखाय बावनाय। बे फालिथायखौ फालिनायाव सोलोंथाइ फसंथानफोरजों लोगोसे गासैबो सोरखारि मावख'फोरा बन्द थागोन। सरकारा सरकारि आरो सरकारि नङि मोन्नैबो आफादफोरखौ बन्द सानखौ मान होनो आरो बर' राव आरो थुनलाइनि फोरबोफोराव नांथाबनो थाखाय थुलुंगा होदों। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि बकाजानाव 7 कौटि रांनि हेर'इन जब्द, 2 हमजादों। मंगलबारखालि आसामनि बकाजानाव मोनसे गिदिर ड्राग्स बस्तायाव 7 कौटिनिबो बांसिन बेसेननि हेर'इन जब्द खालामनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बिबानगिरिफोरा मोनसे अपारेशननि समाव 2 सिखाव फालांगिरिफोरनिफ्राय 1 किल'ग्रामनिबो बांसिन हेर'इन जब्द खालामदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला 2 सन्देह गोनां, जायनि मुंखौ रसिदुल इस्लाम आरो नुर आलम होनना मिथिनाय जादों, मणिपुरनिफ्राय फेग्रा मुवानि खेबखौ दैथायहरगासिनो दंमोन आरो आसामनि गवालपारा फारसे थांगासिनो दंमोन जेब्ला बिथांमोनखौ कार्बि आंलं जिल्लानि बकाजाननि अल्ड लाहरिजान गामियाव हमनाय जादोंमोन।
मावख'गिरिफोरनि बायदिब्ला सानैनि आखाइनिफ्राय 7.6 कौटिसो रांनि 1140.58 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गरचुक पुलिसआ आयेन बेरेखायै मोसौ रोगानायनि थाखाय गं 10 साखा गोनां गारिखौ हमदों। सा 7 हमजादों। गुवाहाटीनि गरचुक पुलिसआ मंगलबारखालि मोनसे सिग्रोमनायनि समाव मोसौफोरजों बुंफबनाय गंसे 10 साखायारि ट्राकखौ जब्द खालामनानै सिखाव फालांगिनि नाजानायखौ फेलें खालामदों। सा 7 सन्देह गोनां सुबुंफोरखौबो हमनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। लेङाइ पुलिस कमिशनार एसिपि नीलोत्पल शइकियानि नायदिंनायाव बे अपारेशनाव सा 31 मोसौ खर'फोर बोखांनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव मयसान खान, नाजिर हुसैन, फजलुर रहमान, अमरजित कलिता, हैदर आली, आब्दुल कुद्दुस आरो अफसर आली दं। ट्राकनि अनगायैबो पुलिसआ अपारेशनजों सोमोन्दो थानाय गंसे सुइफ्ट कारखौबो जब्द खालामदों। रिपर्टफोरा इंगित होयो दि आसामनि बरपेटानि सासे जायगायारि फालांगियारि जाय मोसौ जगायनायखौ सामलायदोंमोन गासै सिखाव फालांगि अपारेशनजों सोमोन्दो दं। पुलिसआ बे आयेन बेरेखा हाबा मावनायनि आन्दोआव थानाय गुवार नेटवार्कखौ बेखेवनो थाखाय जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनाय जागायदों। द'थि खौराङाव दङ सांग्रां जा। एटिएम बाहायगिरिफोरखौ थगायनो थाखाय नंखाय हेल्पलाइन नम्बरफोर गोसारहोदों। रिपर्टनि बायदियैब्ला थगायग्राफोरा बावैसो नंखाय हेल्पलाइन नम्बरनि हेफाजाबजों गासै गुवाहाटीआव एटिएम बाहायगिरिफोरखौ थगायनो मोनसे गोदान आदब आजावदों। थगायग्राफोरा दा एटिएम सिङाव सेबखांजानाय हेल्पलाइन नम्बरफोरखौ नंखाय आखाइजों लिरनाय नम्बरफोरजों सोलायगासिनो दं, जाय बायगिरिफोरखौ हेफाजाबनि थाखाय कल खालामनो लुबैहोगासिनो दं। रिपर्टनि बायदियैब्ला बे साननैनि गेजेराव नोगोराव थगायग्राफोरजों बेबादि थगायनायनि मोननै जाथायनि खौरां मोन्नाय जादों। गिबि जाथाया मंगलबारनि फुंआव लाचित नगर ओनसोलाव स्टेट बैंक अफ इन्डिया (एसबीआई) नि एटिएमआव जादोंमोन। गिबियाव थगायजानाय सुबुंखौ नबेन्दु भट्टाचार्यनि एटिएम कार्ड होनना सिनायथि होनाय जादों, जाय मेसिनआव थाबथादोंमोन, जायनि उनाव बे सुबुङा मोनसे हेल्पलाइन नम्बर डायेल खालामदोंमोन जायखौ एटिएमनि सिङाव आखाइजों लिरनाय जादों, बेखौ फोथायनानै दि बिसोरो आरोंदायारि मददजों सोमोन्दो लाखिगासिनो दं। कलनि समाव थगायग्राफोरा हेफाजाब होनायनि फाव दिन्थिदोंमोन, बिथांखौ खाथिनि जायगायाव सासे टेकनिशियाननिफ्राय मदद बिनो बिथोन होदों। बिथोन बायदियै भट्टाचार्यआ टेकनिशियानखौ नागिरनानै एटिएमनिफ्राय बायजोआव ओंखारलांदोंमोन। जिखि जाया मानो जेब्ला बियो फैफिनो अब्ला बिथाङा मिथिनो मोनो दि एटिएम कार्डआ गोमानानै दं आरो बेवहाय रावबो टेकनिशियान गैयामोन। बिथाङा बेंकजों सोमोन्दो लाखिनायनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैयो। नबेन्दु भट्टाचार्यनि बायदिब्ला थगायग्राफोरा बिथांनि एकाउन्टनिफ्राय 93,000 रां खावदोंमोन। समबारखालि गुवाहाटीनि लख्रायाव इन्डासइन्ड बेंकनि एटिएमआव मोनसे गुबुन जाथायाव गुबुन सासे सुबुङा बेबायदिनो थगायजादोंमोन, जायनि जाउनाव 2 लाख रांनि खहा जादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ कामरुप जिल्लायाव मैदेरनि थैनायनि दायाव 3 हमजादों, मोब्लिबारि ट्रेप जब्द खालामदों। मंगलबारनि फुंआव मोनसे अपारेशनाव आसामनि हाग्रा मावख'गिरिफोरा सोनाब कामरुपआव बावैसो सिगां मानै हाग्रानि मैदेरनि थैनाय जाथायजों सोमोन्दो थानाय 3 सुबुंफोरखौ हमदों। सोनाब कामरुप खोन्दो हाग्रा मावख'नि आवथायाव थानाय फाखारापारा आरो धनगरगाव गामिफोराव थांखि लानाय अपारेशननि उनाव सिंग्रा फरेस्ट रेन्ज अफिसार भार्गव हाजरिका आरो कुल्सी फरेस्ट रेन्ज अफिसार कंकन ज्योति कौशिकनि दैदेननायाव मोननै हाग्रानि हानजाया हमदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। हाग्रा हानजाफोरा मैदेरफोरखौ बुथारनायाव बाहायजानाय आगजुफोरखौ जब्द खालामो, जेराव मोब्लिबनि तार, बेटारिफोर आरो गंसे इनभार्टारबो दंमोन। मावख'आरिफोरनि बायदिब्ला सन्देह गोनां सुबुंफोरा सोंनाय फिननायाव सिमान जादोंमोन दि बिसोरो हाग्रानि जिबफोरखौ होबथानो थाखाय गावसोरनि माइ फोथारफोराव मोब्लिब गोहो होदोंमोन, जायनि जाहोनाव मैदेरफोरा दुखुनांथाव मोब्लिब बोगथाबजादोंमोन। फरेस्ट रेन्ज अफिसार कौशिकनि हानजाया पलासबारि एलएसीनि सिङाव थानाय टेंगरगर गामिनिफ्राय भगीरथ राभाखौ हमनाय जाबाय। 2024 मायथाइनि के-99 नम्बरनि मोनसे गसरखौ सोदांनाय बायदियै हाग्रानि जिब रैखाथि आयेन 1972 नि धारा 9, 39(1) आरो 37 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होनना मिथिनाय जादों। 8थि खौराङाव दङ सानै बर' फरायसा गोमानानै दं।
4 नबेम्बर खालारखालि फरायसालियाव थांनानै न' फारसे फैफिनाखै। सनितपुर जिल्ला राङापारा पुलिस थाना पस्ट अफिस उरहिल गामि बेन्दोंआव थानाय उत्तर बिरहांपारा गामिनि बिफा जगेश्वर बसुमतारीनि फिसाज्ला 18 बोसोर बैसोनि काकी बसुमतारी आरो 4 नं दिपानजुलि गामिनि बिफा जनता बसुमतारीनि फिसाजो 14 बोसोर बैसोनि रुपाश्री बसुमतारीया थांनाय 4 नबेम्बर खालारखालि फरायसालियाव थांनानै न' फारसे फैफिनाखै। नखरनि सोद्रोमाफोरा सानैखौबो बबेयाव दं जेबो खौरां मोनाखै। बेनिखायनो सावगारियाव नुनाय हौवासा आरो हिन्जावसाखौ सोरबाफोर बहाबा नुसनोब्ला खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। बेनिखायनो नोंथांमोनहा सोरबाफोर नुसनबायोब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बर 7099333160 आव खौरां हरनो हागोन।